सोनाब कार्बि आंलं जिल्लानि खेर'नि आरो दंकामुकाम जे हाजोआरि जिल्ला कार्बि आंलंनि बेयाव थांनाय 22 तारिख आरो मैया 23 तारिख जे दुखुनांथाव आरो आनवान्टेड जिखिनि सिचुएशन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा आनफर्चुनेट आरो बे जाथायखौ जोङो गोथौयै दुखु मोननाय जोङो फोरमायदों। खारन बे जाथायनि गेजेरजों जों मैया जिखौ मिथिबाय जे सानै कार्बि माने सुबुं जायफोर प्रटेस्टार्समोन डेम'क्रेटिक भाबै बिथांमोना सोमावसारनायाव बाहागो लाफैदोंमोन बिथांमोननि माने जिउआ मैया गोमादों आरो लोगोसेनो गोबां पुलिस माने पार्सनेल बिथांमोनाबो जखम जानो गोनां जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बर' रायजो राजाया बे दुर्जुगनि समाव बे दुखुनि क्राइसिसनि समाव कार्बि आंलंनि कार्बि सुबुंफोर ट्राइबेलफोरजों लोगोसे बेयाव थानाय बर' आरो गुबुन गुबुन माने इन्डिजिनियास जिखिनि पिपल दङ सुबुंफोर दङ बे गासैनि फारसे जोंनि सलिडारिटी जोंनि माने गसंथानाय बिथांमोनजों जों जेब्लायबो मदद आरो हेफाजाबखौ जोङो एक्सप्रेस खालामदों फोरमायदों आरो बे खोथाखौबो जोङो फोरमायदों जे गणतान्त्रिक भाबै सोमावसारनायाव जाहाथे हिंसाया मालाबाबो जायगा मोना आरो हिंसानि गेजेरजों बा बेबायदि थासारिनि गेजेरजों जेंनाया समाधान जाया आरो बेखायनो सावरायनायनि गेजेरजों शान्तिपूर्ण डेम'क्रेटिक प्रटेस्टनि गेजेरजों जोंनि जि दाबि जोंनि जि न्याय जोंनि जि जास्टिस राइट्सखौ जोङो प्रटेक्शन होनांगोन आरो समाधानखौबो जोङो मोननांगोन। दा बे 22 तारिखआव जानाय आरो मैयानि घटनाया मानो जाखो बिनि दाया सोरनि बे बाथ्राखौ जोङो जेला नायबिजिरो जों बेखौनो नुदों जे लिंसन रंफारनि इनिशिएटिभआव थांनाय 13 दिन बेयाव पिसफुल आमरण अनशन माने पिसफुल हांगार स्ट्राइक बेयाव सोलिबाय थादोंमोन आरो मेन कारना दाबिया जाबाय जे कार्बि आंलंआव थानाय हा हुखौ रक्षणाबेक्षण होनांगौ आरो खेर'नियाव थानाय पिजिआर भिजिआर हाखौ माने बेयाव थानाय सुबुंफोरखौ एभिक्शन खालामनानै बे हाखौ प्रटेक्शन खालामनांगौ जे हाया ट्राइबेलनि बा सिख शेड्यूलनि। दा बिथांमोना जि माने डेम'क्रेटिक हांगार स्ट्राइकआव दंबाय थायोमोन आरो बेखौबो मिथिदों जे 22 तारिखनि 4टा बाजियाव बेलासियाव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि CM तुलिराम रंहां बिथाङा सावरायगोन प्रटेस्टारफोरजों बा आन्दोलनकारिफोरजों किन्तु बिनि फुंबिलियावनो फुंनि 3टा बाजियावनो पुलिस प्रशासन बाहायनानै कुनु खोथा गैया बाथ्रा गैया बेयाव थानाय सुबुंफोरखौ लिंसन रंफार आरो 7 जन सुबुंखौ हमनानै लानानै थाङो आरो बे हमनानै लानानै थांनाय लोगो लोगोनो बेयाव मोनसे हुलुस थुलुस परिबेस मोनसे सृष्टि जायो जे शान्तिपूर्ण गणतान्त्रिक आन्दोलनाव थानाय सुबुंफोरखौ सावरायनो तारिख होनानै टाइम होनानै आरो 12-13 दिनालागै सावरायाबासिनो थानानै हठातनो बिथांमोनखौ मानो हमनानै लाना थांखो उनाव सरकारा बुंबाय जे बिथांमोननि देहाया नोरजिया जानायनि थाखाय बिथांमोनखौ ट्रिटमेन्टनि थाखाय GMCHआव लाबोदों। किन्तु आसरित खोथा डिफु मेडिकेल कलेज दङ नगाव मेडिकेल कलेज दङ माने सिभिल हस्पिटाल दङ गुबुन गुबुन दङ बे थासेयावबो मा कारनाव फुंनि 3टा बाजियाव बेयाव डाक्टार नार्स लांनानै बेयाव सेलाइन ट्रिटमेन्ट खालामनो हायोमोन। जाथाय बे प्रशासननि सरकारनि जे आक्रोशमूलक जे नीति सावरायनो तारिख होनानै टाइम होनानै बिथांमोनखौ हमनानै लांनाय बेनो मेन बे जाथायनि मूल कारन होननानै जों बुंनो सानो आरो बिथांमोना जास्टिस न्याय नागिरनानैसो दिनै बे आमरण अनशनाव बिथांमोना जिरायदोंमोन। बे जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो स्ट्रंलि आसाम सरकारखौ आरो जोंनि जेसेबां 3 काउन्सिल दं आसामाव जे कार्बि आंलं काउन्सिल डिमा हासाव काउन्सिल BTC काउन्सिल 3 काउन्सिलनि सिङाव थानाय जोंनि सिख शेड्यूलनि जि अस्तित्व सिख शेड्यूलाव थानाय ट्राइबेलफोरनि अस्तित्वनि बाथ्रा जोंनि आइडेन्टिटिनि बाथ्रा जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि बाथ्रा बे गासैखौबो रैखाथि होनांगौआ काउन्सिलनि दायित्व कारण आर्टिकल 244(2) आव स्पष्टयै लिरनाय दङ जे सिख शेड्यूलआ मोनसे अट'नमास
मोनसे काउन्सिल जे काउन्सिला माने गावहानो लेन्ड राइट आरो गावहानो लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ बे पावारफ्रा दङ आरो बेखायनो आसाम सरकारा बिनि सायाव बेबस्था लानांगौ सिक्स शेड्युलनि सरकारा बिनि सायाव बेबस्था लानांगौ खिन्थु दिनै कार्बि आंलंआव जि जाथाय जाबाय बे जोबोद दुखुनांथाव आरो बे मोनसे आनवान्टेड सिटुएसन आरो दिनै जोङो नुदों जे बिथांमोनजों सावरायनांगौमोन डायलग बिथांमोनजों एमिकेबल नेगोसिएशन सल्युसन दिहुननांगौमोन खिन्थु सरकारनि आक्रोशमूलक नीतिनि थाखाय बे घटनाया जादों दा बेखायनो गुबुन मोनसे बिथिङाव दिनैनि बे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोङो क्लियारलि बुंनो नागिरदों जे जोङो खोनाबाय थादों बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिआव गोदानै सरकार फैनायनि उनाव हा पाट्टा होनो बिथाङा नागिरदों आरो जायफोरा हा गैजाया जायफोरनियाव हानि डकुमेन्टस गैया बिथांमोननो हा पाट्टा होनो नागिरनाय जि रिजलिउसन डिसिसन बेखौ जों वेलकाम खालायो खारन थांनाय समावबो थांनाय सरकाराबो माखासे हा पाट्टा बिथांमोनाबो होनानै गालांदों खिन्थु खोथाया जाहैबाय जे बिटिसिनि सिक्स शेड्युलनि हाखौ होनो थांनायाव हा पाट्टा होनो थांनायाव जाहाथे बेयाव बे खोथाया स्पष्ट जायो जे रियेल इन्डियान सिटिजेना सोर प्रकृत भारतीय नागरिकआ सोर आरो लोगोसेनो 2003नि सिगां बेयाव ट्राइबेलजों लोगोसे बनाफाइड जायफोर सेटलार सिटिजेन्सफोर दङमोन बेयाव एसामिस इन्डिजिनियासआनो जा गुबुन गुबुन हारि माहारियानो जा खारन बिटिसि सिक्स शेड्युलाव लिरनाय दङ जे ट्राइबेलनि अधिकाराबो प्रटेक्शन थागोन एज वेल एज नन ट्राइबेलनि अधिकाराबो बेयाव प्रटेक्शन थागोन खिन्थु खोथाया जाहैबाय रियेल भारतीय नागरिक 2003नि सिगां जायफोरनि बिमा बिफाया दङमोन आबै आबौआ दङमोन आजै आजौआ दङमोन दा फिसा फिसौआ दङ बिसोरा हा मोननायाव जोंहा आपत्ति गैया आरो बेलेन्ड ब्लक जिखिनि ट्राइबेल बेलेन्ड ब्लक दङ 19टा बे बेलेन्ड ब्लकआव जायफोरा प्रटेक्टेड क्लास ट्राइबेलनि राइटआथ' थाखानांगोनखा प्रटेक्टेड क्लास जि मोनब्रै हारि दङ बिथांमोनाबो बेयाव अधिकार दङ गावसोरनि हानि डकुमेन्टस पाट्टाखौ बिथांमोना मोनगोन खिन्थु नियम आयेन आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट 1886 चेप्टार 10 बा आसाम लेन्ड पलिसि 2019 बेफोरखौ भंग खालामजोबनानै अकल राजनितिक कारनाव भट बेंकनि सार्थआव जुदि सोरनोबा आयेन भंग खालामनानै जुदि हा होयोबा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो गोख्रोङै गाबथागोन आरो जों मालाबाबो हास्थायनाय नङा मालाबाबो लुबैनाय नङा दानि सरकारा हा पाट्टा होथों जों वेलकाम खालामो स्पष्ट खोथा खिन्थु रियेल इन्डियान सिटिजेन आरो 2003नि सिगां जायफोरा बनाफाइड सिटिजेन बनाफाइड सेटलार्स आरो इलिगेल एनक्रचार्स फरेन नेशनेलफोरनो जाहाथे मालाबाबो हा पाट्टा होआ बे खोथाखौ रायखांनाय लोगो लोगो साननानै लायो जे फरेन नेशनेल इलिगेल सेटलार्स बा इलिगेल एनक्रचार्स होनना बुंनाय लोगो लोगो जोंखौनो बुंदों नामा बिथांमोनाबो स्पष्ट जानांगौ जोङो गासै हारिखौ टारगेट खालामनो नागिराखै खारन भारतआ मोनसे सेकुलार कान्ट्रि भारतनि जे गासैबो खनायाव गासैबो माहारिफ्रा थाबोदों खिन्थु सिक्स शेड्युलनि अस्तित्वखौ रैखा खालामनांगौनि थाखाय ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि हाखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जोंनि जिखिनि पलिटिकेल रिजार्भेशन कन्स्टिटिउसनेल रिजार्भेशनखौ रैखा खालामनांगौनि थाखाय दिनै जों बे खोथाखौ स्पष्ट बुंनांदों आरो स्पष्ट नीतिजों दानि आथिखालनि काउन्सिला जाहाथे हा पाट्टा होनाय खामानिखौ मावो कुनु कारनाव इलिगेल एनक्रचार फरेन नेशनेला इलिगेल भाबै आयेन भंग खालामनानै जाहाथे हा पाट्टा मोना बिनि फारसे बयबो नोजोर होनांगौ आरो सरकारा बिनि दायित्व आरो बिबानखौ लानानै खामानि मावनांगौ अब्लानिया रायजो राजाया बयबो वेलकाम खालायगोन दा बेखायनो कार्बि आंलंनि जि जाथाय बे जाथाया गावनि हारिनि ट्राइबेलनि सिक्स शेड्युलनि अस्तित्वनि खैफोदखौ मोनदांनानैसो जादों खारन बिथांमोना बुंदों दिनै कार्बि आंलंआव 10 लाखनि खाथि खाथियाव पपुलेसन दं बिनि मोनसे समाव 70-75%मोन दिनै कार्बि आंलंआव कार्बिफोरनि पपुलेसना 35%आव फैबाय आरो कार्बि आंलंआव बर'फोरबो दङ 45,000 50 बोसोरनि सिगाङावनो दिनैबो 45,000आवनो दङ बर' ट्राइबेलफोराबो बेयाव बारायाखै बेखायनो जोङो आसामनि रैखाथिनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगो सिक्स शेड्युलनि रैखाथिनि बाथ्राया फैगोन सिक्स शेड्युलनि रैखाथि बाथ्रा फैनाय लोगो लोगो गासै आसामनि ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि रैखाथि गासै बर'फोरनि आसामाव रायजो जानाय बिसोरनि रैखाथिनि बाथ्रा आरो सिक्स शेड्युलाव रायजो जानाय ट्राइबेल माहारिनि बाथ्राया
बेयाव फैयो बेखिनि खोथाखौनो दिनै बुंबाय आरो फैबाय थानाय समाव कार्बि आंलंआव जाहाथे गोजोन सान्थि परिबेसा आरोबाव माने बाहाल जायो बिनि थाखाय गासैबो हारि माहारिखौ सान्थिनि गेजेरजों खामानि मावनो थाखाय जों खावलायबाय गोजोन्थों।